Hello लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैनि भिडिअआनो जाबाय नै दिनैयो जोंनाबो गुगोल एडसेन्स पिन क'डआ मोनफैबाय जोंनि चेनेलावबो बेखौ मोननो हाबाय जोङो बेनि थाखाय नोंथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय नै जोङो बेखौ फेब्रुवारिनि 12-13 बेफोरबायदिसोआव एप्लाइ खालामनाय जादोंमोन आरो ओमफ्राय जोंना गेजेराव मास मोननै थाबाय मास मोननै थानानैसो नै दाख्लैबावैयो एप्रिलनि 19आव फैबाय ओमफ्राय नै आङो दिनैयो एप्रिलनि 26आवसो बानायनाय जाबाय आरो भिडिअखौ बिराद गोबाव थाजाबाय माने आंना भिडिअआबो बेखिनियाव दंखायोमोन नालाय आं भिडिअखौ बानायथ'वाखैमोन आरो सोलाबाखैमोनबो बैसागोनि माबा-माबि माने मोसानाय आरो जोंहा न'खरावबो फुजा दंमोन बेफोरखौ भिडिअ बानायनायावनो नैबेखौ बियो भिडिअआ बिखौ खालामनो थालांदोंमोन आरो ओमफ्राय नै जोंना बेयो मोनफैमारबाय 19 एप्रिलाव ओमफ्राय जोंना बेयो फैदोंब्लाबो नै जोंहा बोराया होन दे फंनैसो होन फंनैसो बेयो फैदोंबाबो दा माने डलारा बारा जायाखै आरो बेयो फैदोंब्लाबो खायसेया साननो हागौ आरो माने पेमेन्ट मोनसिगोन मासिगोन होननानै एडसेन्स फैबाय जेला पेमेन्टखौबो मोनखाबाय होननानै साननो हागौ ओमफ्राय बेफोरबायदि नङा जोङो पेमेन्टखौ मोननो गोबावानो नांबावगौ आरो जोङो माने इसेल'सो जादों दासो बे फैब्लानो जे पेमेन्ट मोनो बे नङा माने $100 जाब्लासो पेमेन्टखौ मोनगोन आरो ना ओमफ्राय जोंना गोबावैनो नांबावगौ पेमेन्ट मोननो सापर्ट खालामनाय ओमफ्राय सोरबा होनो आरो जोंहा बोरायखौ लानानै भिडिअ बानायनो ओमफ्राय नै दिनै आङो बेखौबो लाफानानै भिडिअ बानायबाय बेखौबो आङो दिनै फंनैसो बुंनो होनो होननानै भिडिअ बानायनाय जादों आरो ओमफ्राय बियो बुंनोनो लाजियो माने बुंनाय बिथांमोननो एसे फंनैसो बुंनो हादो जाहाथे बिथांमोना जोंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थायो आरो जोङो दावगालांबावनो हायो दे होनना हो आं मा होनगोन नोंथांमोना एसे सापर्ट खालामबावदो होनना नोंथांमोना सिगांनिफ्राय जि सापर्ट खालामबाय बेखौनो आं गोजोननाय मोनबाय नांबावगौ ओरैनोब्रा जागानो माने बेखिनि सापर्टजों जाया आरो नोंथांमोना जेसेनि हागौ एसेनि माने हाजासे सापर्ट खालामलांबाय थानांगोन माने जोबनो थाङा नालाय सापर्टआथ' नांबायानो थाखागोन दासान्दि एसेल'सो ओरैनो साफा सानै नायदो साफा सानै सापर्ट खालामलांदो बेफोरबायदिनो गोबांनियाव गोबां माने मदद होलायलांबा मोजां जागोन आरो होननायनि एक्सपिरियेन्स गैया दे आंनाव बारा ओंखायनो गावबागावबो जानो हागौ होननायफोराबो जालाबो जानो हागौ बांसिन रायलायनो ओमफ्राय होननो रोङाखै दे आं बेखौ मिनिनो केमेरायाबो दसे माबा थाबायना बन्द' थाना होबाय माबा माबि होननांगौ गोसोखांसो होननांगोन बे खर'आवनो गिदिंबायसो दं मा होननो गाहाम होनथ'ला माले So guys, thank you so much. नै बेखौ जोङो मोननो हाबाय गुगोलनिसिमबो thank you so much. गुगोलखौबो होनदो thank you so much. आं होनथ'लै जादो नों होनदो जासिगोन आंबो बावदों सानफ्राम बिलायलांबाय जोंना भिडिअ बानायनायावनो नोंथांमोनाबो जोंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांदो माने जोंना बिराद गोबावनि उनावसो बेयो फैबाय आरो गोबावनि उनावब्लाबो आं बेखौ मोननो हाबाय बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच आङो एसेब्लाबो गोजोननाय फैबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नैबेखौ मोननो हानानै ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो जोंखौ होननोनो रोंलायलांला आङो होननोनो रोंलायलांला दे लोगोफोर ओमफ्राय आङो मा होननो मा मानो जालायलांथारबाय दिनै इन्टारेस्टआवनो बाल'ना होनबाबो बोल्ले होननानै मोनबायनो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आंना माने दिनैनि भिडिअआ एसे मिनिनाया बांद्राय जाबाय आरो बोरायजों भिडिअ बानायबाङा नालाय इयो होननोनो रोंबाङा नालाय आं बेखौनो मिनिफ्लांबाय थाबाय दिनै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेफोरबायदिनो जोंखौ सापर्ट खालामदो होमबा लोगोफोर लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय